मेलेरिया गोसारनाय ओनसोलफोराव मुलि गोनां आथुवा एबा मुस्रि रानदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मजरगाव गुदि फरायसालिनि लांगोनायाव मेलेरियानिफ्राय रैखा मोननो थाखाय आथुवा राननाय हाबाफारिखौ बेखेवबाय। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा एबा 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि एमएलए मुस्रि रिहन दैमारिया। मख'नो गोनांदि मेलेरिया बेराम गोसारनायखौ होबथानाय राहा लानाय नोजोरजों उदालगुरि जिल्ला सावस्रि मिरु आफादनो बिटिसि सरकारा गासै गां 20,000 आथुवा एबा मुस्रि होदोंमोन। बै 20,000 आथुवाफोरखौ सावस्रि मावथिफोरा बिटिसिनि सोद्रोमाफोरनि हेफाजाबाव मेलेरिया गोसारनाय ओनसोलफोराव राननानै होगोन। आथुवा राननाय हाबाफारियाव बाहागो लायो समाज सिबियारि सुनिल बसुमतारी, जिल्ला मेलेरिया बिफाननि लेङाइ सामलायगिरि लहित बर', नमल सिंह बरगयारी, नाजिया हासन, मधुस्मिता बैश्य, गौतम राभा आरो गोबां सावस्रि मावथिफोरजों लोगोसे बिटिसि चेयारमेनफोर। मेलेरिया आरो जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि बागै सांग्रां जानो थाखाय खावलायो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया। যি আছে সব বিক্ৰী যাব। আগতেতো এনেকুৱা হৈছিল না, আগৰ দিনতো মনত আছে নাই? আছে না? সেইটো মনত পৰিলেতো ভয় লাগে না। ছখন গাঁৱতে এইখিনি অঞ্চলতে ইমান হৈছিল। প্ৰত্যেক বছৰে মেলেৰিয়া হয়, মানুহ মৰে। আছে আছে। আৰু আমাৰ ভিচিডিচি চেয়াৰমেনসকল 3টা ভিচিডিচি আছে, সোণাইগাঁও, চেপনগাঁও আৰু এলাবাৰী। নগৰে আছে ক'ত? নগৰে কোন আছে চেয়াৰমেন? আছে পিনেট আছে এইয়া নাওঘৰীয়া ভিচি